हामबाय सार लिप पोल्ट्री जों बेनिफिसियरि बाखा हांगाय तामो थैथांजागौ बानजिया वाक बाक्सा बाक्सा बानजिया आकुन मुइतु रोनो रुइचारि फेव बानजिया आं सिनाय मिले मेला रं मानसिरि सुंगे बायनो बोसोर चारि ना नांसि सिलिया आइनो लायखा मेरा चारु मुइतु चारु अपति हेरो चारु के वाक बोसोर परे माने बनि प्रोटीन नां चिनि जे फिक फीड पोल्ट्री फीड आरो रगो बोसोर कैल्शियम बोसोर नि प्रोटीन बोसोर ताम तो जटने मेजरमेंट खायै ओ वाक नि चारि नंगरबो रोजागो ओ टप नि चारि नंगरबो कायसा फनि क्राइटेरिया दङ जों जखन चिनि एयर डिपार्टमेंट जखन फीड पोल्ट्री फीड जखन टेंडर खायगे तामो सुइने बरो मेशिन लेके सुइनो नाय मेशिन लेके सुइयो और कैल्शियम तो बगै दं नरो सिनाय जों सिनाय जामा तियो दंनाय सिनाय सबै सिनायनि हांगार बन्द से मारो आरो मगदान र थाबर चुरो अबा हायके गोबां माने मिक्स हायके से टर दाक्ति प्रोटीन माननाय जात ग्रोथ होननाय जात टर नाय जात सिनि फार्म रगबर चिनि डॉक्टर रग आबो नाय खा आदार का हमाय हायके थयो तोरिया केरामो बसाव काहाम ब्रीडिंगनिया आजाया अभायरके बारंबार परीक्षांजा देखिसां केतामो बरो मनुष्यनि सरिहाय वाक्ताव बाहायनो बाहान बथै गोनांबा बर'नि बिमार भाई